दा नैबे थासारियाव इउपिपिएलनि नोंथांमोननि जि दोलोआ माबायदि सोलिगासिनो दा? इउपिपिएलआ जोबोद गोख्रों भाबैनो राजखान्थिखौ गेलेगासिनो दं। गासै 18टा समस्तियाव जों गेलेदों। गहपुर, बरसला, बक' बाहेरायाव आरो 15टा बिटिसि ओनसोलाव। दिपेन बर' बायदि सासे गोख्रों दैदेनगिरि इउपिपिएलआव जयेन जानानै उदालगुरिनिफ्राय गेलेगासिनो दं। बिनि देरहानाया प्राय निश्चित आरो बिथांनि जे मोनसे इनफ्लुयेन्स आरो प्रभाबजोंनो उदालगुरिनि मोनब्रै समस्तियावबो इउपिपिएलआ दिनै खुब गोख्रों भाबै जुजिगासिनो दं। तामुलपुराव प्रमद बर' गेलेगासिनो दं। प्रमद बर'नि ओंथाय बिश्वजित दैमारि बिथाङा सासे स्पिकारमोन आसाम एसेम्ब्लिनि शक्तिशाली आरो गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिजेपिनि। छात्र समाव आन्दलन समाव बे आंनि फंबाय बायदि थाबोदों। आं दाबो बिदा फंबायनि सोमोन्दो मोजां मोनो आङो। नाथाय दिनै रायजोफ्रा सोंदों बिश्वजित दैमारिया तामुलपुराव मानो फैफिनदों। 1991 सनाव तामुलपुरनिफ्राय देरहालांनानै 96आव जेननानै तामुलपुर गारनानै थालांदों। बेनिफ्राय 21 सनाव पानेरियाव गेलेहैदों। पानेरियाव गेलेनानै बे स्पिकार जाबाय आरो स्पिकार जानानै ओरैबायदि सुबिदा मोनबाय डेभेलपमेन्टनि 100 कोटि थाखानि डेभेलपमेन्ट लाबोबाय। नाथाय जे जायगानिफ्राय देरहानानै बे स्पिकार बादि पजिसन मोनहैदों बे जायगाखौ गारनानै मानो तामुलपुराव फैफिननांगौ। थारमाने बै जायगाया बिथांनि थाखाय मोजां जायगा नङा। अब्ला बे सासे साक्सेसफुल एमएलए हिसाबै बेसेबां जानो हादों रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे प्रश्न। फार्स्टथिं प्रमद बर'आ तामुलपुरनिनो फिसा। तामुलपुराव थानानै बिटिसि चिफ जानानै तामुलपुरखौ जोबोद डेभेलपमेन्ट खालामबाय। तामुलपुराव दिनै मेडिकेल कलेज बिना ब्लाड सेटआव जाबाय। डिस्ट्रिक्ट जाबाय, खुनु ब्लाड सेट गैया, आन्दलन गैया। हस्पिटाल जाबाय, खुनु ब्लाड सेट गैया, आन्दलन गैया। लामा जालांबाय आरो मोनब्रै फाग्लादिया, बाल्टी रिभार आरो मोननै दंबावो, मोनब्रै दैमानि सायाव ब्रिज जालांबाय, खुनु आन्दलन गैया। थ' बियो प्रमद बर'नि दैदेननायावनो जालाङो। ओंखायनो तामुलपुराव प्रमद बर'आ देरहाबोगोन। बाक्सायाव आंनो मन्त्रिमोन, राकेश ब्रह्मआ देरहाबोगासिनो दं। मानासाव गोख्रों फाइट जागोन। फैलाजे बरगयारी बिथाङा केन्डिडेट, बिजनियाबो देरहानायनि लामाया फ्राय स्पष्ट। चिराङाबो देरहाबोगोन। क'क्राझाराव गोख्रों मोनसे फाइट जागासिनो दं, बेवहायबो जों देरहानायनि आसा लादों। दतमायाबो राजु नार्जारिया फ्राय देरहालांनायनि लामाया फ्राय स्पष्ट। गसाइगावआबो मोजां आरो बेनिफ्राय परबतजरा बावखुंग्रियावबो जों गोख्रों मोनसे फाइट होगासिनो दं। जोङो 8टासो सिट देरहानायनि मोनसे सम्भाबना। जोंखौ गारनानै दिसपुराव गभर्नमेन्ट जानाय नङा। जों उल्टा बिटिसिखौ दिसपुरनिफ्राय कन्ट्रल खालामनो थांगासिनो दं फैगौ समाव बे इलेक्सननि उनावहाय। बेफोरबायदि जुजिनाया जेनेबा नैबे बिटिसिआव बिपिएफनि खुंथाय दङ आरो आसामावबो बिजेपिनि खुंथायानो दंमोन। दा बेवहाय बिथांमोननि दोलोआ जोबोर गोख्रों एनडिए जाय बे एनडिए दोलोजों नोंथांमोना माबायदि जुजिनो थागोन? ना दा एनडिए हिसाबै मानसिफ्रा भट होनाय नङा। एनडिए हिसाबै भट होग्रा एरिया दं माखासे, जेरै हमनानै लादो नलबारि बा दरं बा मरिगाव बा नगाव बेफोर ओनसोल बा ओरै आपार आसामनि किसुमान डिस्ट्रिक्ट बा ओरै धेमाजि बेफोर जिल्लाफोरखौ नायोबा एनडिए हिसाबै भटआ होगोन। किसुमान जायगायाव जेराव बर' प्रधान, बर'फ्रा मेजरिटि दं, जबा 40,000 50,000 दङ, बेवहाय जातीय प्रश्नखौ लानानैनो मानसिफ्रा भट होनो ओंखारगासिनो दं। जोंहा एनडिएजों गाज्रि मोनलायनाय गैया, नाथाय मोनसे प्रश्न थादों जोंहा। सान्थिनि थाखाय जुदि बिसोर कमिटेडब्ला जों एनडिएजों मानो थादोंमोन? सान्थिनि थाखाय गोरोबथा खालामदोंमोन सान्थिनि थाखाय। इउपिपिएलआ कमिटेड टु पिस आरो जों 5टा बोसोराव कमप्लिटलि पिस लाबोदों। 144 जारि खालामनाङाखै, मानसि थैयाखै, गुलि बेराखै, बमा बेराखै। खिन्थु बिनि उनावहायबो जोंनि कमिटमेन्टखौ नुनानैबो एनडिएआ पिसनि थाखाय कमिटेड हान्जाखौसो मानो बिनि संगखौ गारनानै जायनाखि बिपिएफआ कुनुदिन पिस लाबोनायनि फारसे कमिटेड नङामोन बिसोरजों मानो लोगो जादों? बे मोनसे प्रश्न जादों। दा ओंखायनो जोङो बिसोरजों थाफानो हायाखै। दा जों हारसिं जुजिलांगासिनो। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि नैबे समाव गोबां दैदेनगिरि आरो ससियेल मिडियायावबो ओंखारगासिनो दङ। दा बिथाङा जे मोनसे फेमिलि राजनिति खालामनो थांगासिनो दं, बे बेलायाव मा बुङो? आङो जेबो बुङा। भारतबर्षआव फेमिलि राजनितिया जायो, बे मानसिनि सायावसो। जेरैहाय आङो खिन्थु खुनु फेमिलिखौ लायहोनाय नङा। आं रिटायार जानायनि उनाव सोरबा फेमिलि फैयोबा, आंनि फेमिलिया फैबा बे आलादा बाथ्रा। बे मानसिनि सायाव सोरबा जुदि फेमिलि राजनिति खालामनो गोसोबा बेखौ रावबो बुंनोबो हाया, संबिधानाव बेखौ होबथानो हाया। खालि रायजोफ्रा मा सोंदों, शिउलि महिलारिया मानो क'क्राझाराव गेलेखो?
जिहेतु हाग्रामा महिलारियाबो बे समस्तिनिनो बिसोरनिनो हम कनस्टिटुवेन्सि दस्रायाव गेलेयोमोनबा फेमिलि खोथा फैनाय नङामोन दा हाग्रामायाबो देबोरगाव क'क्राझार समस्तिनि सिङाव देबोरगावनिफ्राय गेलेयो आरो बेबो बिनिफ्रायनो गेलेबायखाय मोनसे परिबारबाद बा फेमिलि सेन्ट्रिक राजनितिनि बाथ्राफ्रा हयथ' मानसिफोरनिफ्राय ओंखारदों दा जियानो जा बेथ' आरो खुनु संगठनजों जड़ित गैया डाउन टु आर्थ ग्राउन्डेड नङा गामिनि रायजो राजा गोरिब मानसिफोरनि बाथ्राफोरखौ बिथाङा हयतोबा दासिमबो मिथिया लरेन्स इस्लारिया नाथाय गोथै जिबन माने कलेज जिबननिफ्राय संग्रामजोंनो फैनानै मानसिफोरनि गेजेराव थायै थायै जुजि फैनाय मानसि दा बे हिसाबै लरेन्स इस्लारिनि एक्सेप्टेन्सआ बारा इउजि ब्रह्मआ सासे इउपिपिएलनि सासे गायसनगिरि आरो मन्थ्रिबो एमएलएबो दा नैबे समावहाय नैबे बिसायख'थियाव इउजि ब्रह्म हिसाबै मानो बिसायख'थियाव गेलेनायाव बाहागो लायासै मानसि सासेया सब बैसोआवनो इलेक्सन गेलेबाय थानांगौ खोथा गैया आं दा एसे बैसोबो जाबाय आरो आंहा बेक्तिगत माखासे खारन दङ बे समाव एसे जिरायनो दरखार जादों खिन्थु बे इलेक्सननि थाखाय आं बेनिफ्राय बिगार इलेक्सनखौनो बिगार बेटेलखौनो जुजिहैगोन आं नाथाय बियो मोनसे मोननै रिजन दङ बाहाय मोनसे बेक्तिगत आं बेक्तिगत खोथाखौ मा बुंनो बाहाय बहुद बाध्य जाहैदों आङो एसेबाबो जिरायनो गोनां आरो सेकेन्डआ जाहैबाय माखासे 5-6 मासनि उनावहाय हयतोबा बे बेक्तिगत प्रब्लेमफ्रा जोबहैगोन आरो 1 बोसोरसोनि उनावहाय आरो मोनसेया जाबाय मा स्ट्रेटेजिक जिहेतु आङो एनडिएजों दंमोन मैया दाखालिसिम जोंखौ एनडिएजों थानायखायनो बिटिसिआव माइन'रिटिफ्रा भट होआखिसै थ' आंखौ दिनैसिम जिहेतु मन्थ्रि जानानै दं नैबे दाखालि एमसिसि नांनानैसो जेनेबा जोंनि मन्थ्रिफ्रा गैलिया बे हिसाबै दिनै जुदि आं इलेक्सन गेलेबावोबा मानसिफोरनाव जुदि दाउटआ हाबनानै दं जे सिङाव एनडिएजों दं नामा बे दाउटआ थायोबा बेखौ होखारनो हानाय नङा आं बेखौबो सानदों ओंखायनो मोनसे डाउट एन्ड सासपिशननिफ्राय हान्जाखौ फ्रि खालामनानै जाहाथे बांसिन सिट देरहानो हायो बे परिबेसखौ खालामनो थाखायबो आङो बे मोननै रिजनाव इलेक्सन गेलेदों डिपार्टमेन्टनि साख्रि जों होनो हादों टेटनि साख्रिखौ जोङो फाइनाल खालामखानानै फैजोबखानाय दिनैसिम बिपिएफ सरकारा बेखौ होनो हायाखै 3rd ग्रेड 4th ग्रेडनि एपइन्टमेन्ट होनांगौ दङमोन जों गासिबो फाइनाल खालामनानै एग्जाम इन्टारभिउ लानानै लिस्टखौ थिक खालामनानै फैखादों 1:5 जों खालामनानै फैदोंमोन दा बेफोरनि एपइन्टमेन्टखौ होनांगौ दङ आल्टिमेटलि लाइमोनफ्रा रावबो पार्टिनि थाखाय नङा जाय मोजां खामानि मावगोन बेनिनो भट होगोन बिसोरो रावबो इउपिपिएलबो नङा बिपिएफबो नङा लाइमोनफोरनो खामानि अरजाबनाय जोङो माने सुबिदा खालामनानै होनांगौ साख्रि बाख्रिनि सुबिदा खालामनानै होनांगौ बेफोरखौ खालामनो हायोब्लासो जोंनि लाइमोनफ्रा हान्जाफोरखौ अनगोन मोजां मोनगोन दा बिपिएफखौ गोबां खामानि मावगोन होननानै साननानै लाइमोनफ्रा भट होदोंमोन खिन्थु दिनै 6 मासनि गेजेराव बिथांमोना फ्रास्ट्रेट जाफिनजोब्बाय फ्रास्ट्रेटेड इउथफ्रा दिनै साख्रिबो मोनाखै जोङो 2 लाख चेक होनायखौबो गावसिनि बिपिएफनि पार्टिनि वार्कारफ्राल' मोनदों जोंनि लाइमोनफ्रा मोनाखै जेरावबो वेबसाइटआव एनाउन्समेन्ट जायाखै एप्लिकेसननि खुनु प्रसेस गैया खुनु सेलेक्सन प्रसेस गैया बेफोरनि गेजेरजों होदों दा बेफोर गासिबो गाज्रि नेगेटिभ जिनिसनि थाखायनो पजिटिभ चेन्ज मोनसे लाबोफिननो थाखाय इउपिपिएलनो भट होगोन रायजो राजाफ्रा नोंथाङा 125 एमेन्डमेन्ट बिलनि खोथा बुंबाय थादों बे बेलायाव मा बुंबावगोन 125 एमेन्डमेन्टखौ जेरैखि जाया लाबोनांगौ बाव इउपिपिएल बिपिएफनि खोथा गैया जोंनि काउन्सिलनि थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन काउन्सिलनि थाखाय आरो बर' माहारिनि इयुननि थाखाय जोंनि राजखान्थियारि रैखाथिनि थाखाय 125 एमेन्डमेन्टखौ थाबैनो पार्लियामेन्टआव पास खालामनानै लाबोनांगौ आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ गोजोननाय थाबाय थेंक इउ